लोगोफोर सरि दे भिडिअ एसे लेट जाबाय मानो होनबा जोंनिथिंजाय एकदम मैया हदसे सानसेया लाइन गैयामोन आरोना भिडिअखौलाय बानायना दोनखादोंमोन नाथाय इडिट खालामनोबो मोनासै सेभबो खालामनो मोनासै आपल'ड खालामनोबो मोनासै आरोना बेनिखायनो गोबाव जाबाय लाइनानो फाल्थु अखा गिदिरानो हायाखै एसेल'सो थाइफ्रिदोंमोन बेयावनो लाइनानो गैया जाना थादों आरोना ओमफ्राय दाबो जेबो गेरेन्टि गैया लोगोफोर बेनि थाखायनोथ' भिडिअखौनो बारा गोलावबो बानायनो हायासै आं नङाबाथ' गोलावसो बानायनो सानदोंमोन दे होमबा लोगोफोर दानिया भिडिअखौ नायदो गाबोनसो गोलावै हगारसिगोन जुदि गाबोन जेबो प्रब्लेम जायाबा हेलौ मोस्रोम आयौ मा दाबो सफैला नोंसोरो मा जाखो आब' जोंफोर दा नेरसोन बिमानि लामायावसो दङ आया न'आव फैनाय मानसिया बिसानालाय बोरै मोनहैखो लामायाव लोगो मोननानै ब्रा ब्रा लिंना लाबोथारबाय ओंखाम जानानै थांनांगौनो आयौ नोंसोरनि थाखाय ओंखामसो संनो नागिरबाय आङो आब' नांथ'ला दे दा बेलासिसिम मोनहैसिगोन बे आनैयानो एकदम ब्रा ब्रा थानो होबायना दे ओमफ्राय नोंसोरो दा मोनहैबाय औ मोनफैबाय आब' दे होमबा आब' दोनथ'नि फैदों र' आनैया औ दे दा बेलासि फैयालासिनो थानाङा नेगासिनो थांगोन दे बिबारि आब' मोस्रोममोनहा सफैला माथो दाबो बिसोरो बेलासिसो फैसिगोननो बिमानैया लोगो मोननानै ब्रा ब्रा लाखिबायनो नेरसोननि बिमानैया उन्दैफोरनि बिमानैया औ ओमफ्राय जमुना रामोनदाया ओंखाम संबाय ना मायोबा थांनाय बेखौ ओंखाम संनाङा हानि थां जों सानैयानो संनो हागोन ना आङो ओंखाम आरो ओंख्रिखौ संनोसै ओमफ्राय नोङो आलुखौ एवनो हागोन दे औ जागोन दे आब' होमबा आङो आलुखौ हाहैनोसैयानो थाङो होमबालाय आरो बेयो मा खालामदोंबा ओंखाम संना होना बादा होबानो जाबाय बेसेरा मानसिया न'आवबो थाङाखै सुटिखौनो लायाखै बियो सानसेबो फैनायनिफ्रायनो लायाखै खोमा एसे जिरायथों दे एसे रेस्ट लाथों सानफ्रोमबो संबाय थायोना मानसिया ओमफ्राय संनो नागिरबाबो आं हागोन दे होनना बुंलायो मैयाबो बुंदोंमोन मानसियानो मावथिथार खोमा औ मावथि मानसिया मोजाङानो आलु रखम न' आब' बेफोरबायदिसो जानांगौहाय सेंग्राफोरा न' आब' ओमफ्राय नोंसा गुमायालाय मा रखम बिबो सङोआनो आगोल आंखौ गोसथोनाय टाइमावबो सङोमोनथ' बियो बिमाया हाया जाबाथाय बिमाया मालाबा बेमार जायोमोन ना बेयाव सङोमोन मावना होनो नागिरो दाबो आं ओमफ्राय नाङा होनना बुङो होमबा गुमियाबो आलु रखमानो ना दै रखम सासेया दै रखम सासेया आलु रखम नामा औ थां होमबा आगै बेखौ ओंखाम संनो बादाय थां अबावबा संगोन औ थांनि र' नङाबा आं थानायावनो रामोनदाया सुथि लानो हागौ माथो बेथ' सुथिबो लायाखैना न'आवबो थाङाखै सानसेबो गाबोन बुंनांगोन र' आङो न'आव थांनोबा थांनो हागोन दे होनना बुंगोन र' आङो दाथ' आरो जोंफोर दंखायोना दाथ' आरो जमुनाबो दङ जेबो टेनसनानो गैया ओमफ्राय जमुनाखौसो सानगासिनो र' आङो थांबाथाय लांफानो ना बेयावनो दोनलांनो बेखौनो सानबाय दं आं मैया हरावबो नङाबा बेयावबो थानो हागोन साननैसो ओमफ्राय जोंनावबो थांनो हागोन थाथोंसै दे आरो बिदिनो बेयाव साननैसो जोंनि न'आव साननैसो मोस्रोममोननियाव साननैसो मोस्रोममोननियाव नाङा दे बिनिया बिखुनजोआ अबावबा गाज्रि मोनगोन जमुनानोबो सासे सेंग्रा नायनांसिगोन र' हाबा हरनो जाबायना हाबा हरनो हाबानो टेनसन गैला र' बिग्रायखौनो नायनो होनांगोन र' बिनिया लोगोफोर दंसैना हाबा जाग'नो हाबा गावगायाबो टेनसन फ्रि जासिगोन दाथ' एसेबाबो अबाव थागोन अबाव थाया जाबाय दङना हाबाखौनो हरमारनांसिगोन जाबाय दे हुगारखांबाय दानियाबा सिल सिल नुबाय आंहा एसे मैला जाबानो नायनो सुखुवा मालाय हुगारसोदों साफा खालामसोदों आदा मायबाफोर नांगौमोन नामा जेबो नाङा नोङो जिरायै थां नोंखौ ओंखाम संनो होआखै बिबारि आब'आ थां नोङो जिरायै थां आब'आ ओंख्रिखौ संगोनो ओमफ्राय आलुखौ आंखौ एवनो होदों आं एवनि दे नानिमोन आंनो हागौमोन माथो मैयानिफ्रायनो ओरैनोसो दंबाय दङ आङो जेबो नङा दे नोंबो माथो न'आव सुथि लाना थांथारानो ओरैनोबाबोथ' सुथि मोनखायोना औ नंगौ थेवब्लाबो मैयानिफ्रायनो जेबो संनायबो जायाखै आङो नोंसोरल' संगासिनो दे जेबो नङा दे बे साननैसोआ रेस्ट लाथ' बानाय मोना न' सानफ्रोमबो ओंखाम संबाय थानाया नोंथ' सेंग्रा मानसिसो बिदि बानाय मोना माथो आङो ओरैनो सम लाना बायो बांद्राय गरमबासो दे दा साननैसोआ गरम नङाना इसेबो बानाय मोनाखै आं माने खामानि मावनायाव बिदि बानाय गैखाया बिदिनो जानांगौ
बादुला जानाया मोजांसो नङा ओरैनो न'आव मोजाङै दङबा नोंसा? औ दङ न'आवबो आइ आरो बिनानावल'सो दङ ना आफाबो गैला साथामल' आरोना? औ साथामल' बिनानावखौ हरनो हाबाथ' आरो जेबो टेनसनानो गैला बिनानावखौ हरबा आरो रावबोआनो गैला माथो नोंसा हारसिं जासिगोन औ बेनोथ' नोंसा बिनानावखौ हाबा हरखांबाथाय नोंबो लाबोदो बाजै नङाबा नोंसा हारसिं जागोन ना लाबोनायनि खोथाखौनो सानथ'वाखै र' आङो ओमफ्राय नोंसा आइया सिख्लायैनो दंथ'योबा? एसे बैसो जाबाय होमबालाय लाबोदो बाजै नायनि र' मा जायो माला लाबोनाय जायो सिगाङावनो एसे जमायना लाग्रोनि थाइसे थाइनै दे होमबा नोङो एवनोसैबालाय आं एवनि दे मानसियानो साननो गोरोंथार आंहासो बेखौनो बिनि आखाइनि जेबो संनाय खावनाय जायाखैमोन दाखालि आंबो आरो सक जाना दङमोन ना सानबाथाय एसे बोरैबा मोनो आं लाजिखांनायबो मोनो बेफोरबायदिसो जानांगौ आंनियाबो जानो गोनां हौवाया बेफोरबायदिसो गियान जानांगौमोनहाय मानसियानो आलु रखम नरम जेबो रागानो गैया खोमा मानसियाबो साइस गैयै नङा साइसआबो दंसाबो गियासो मा सानलाबायदों बेफोरखौ लोगोफोर लाइनानो गैया जोंनिथिंजाय नङाबालाय भिडिअखौ गोलावै बानायनो सानदोंमोन अखा हागासिनो लोगोफोर जोंनिथिंजाय मा मोनखांदोंबा ओमफ्राय लोगोफोर भिडिअखौ नायनानै लाइक होनो बावनाङा दे आरो जायबा साबस्क्राइब खालामना लायाखै साबस्क्राइब खालाम लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालाम आरोना थारैनो रामोन्दानि गोसोआ जोबोद मोजांमोन आमसर बादुलिया इसेल' गांसो हाना लाबोगोन बेयावनो जाबासि गोबाव खालामखायो बेथो ओंखाम संनो टाइम जाबाय फैनो मानो रोङाखै बियो दाबो एसेबांथ' गोबाव गांसो हानांगौ नालै आरो खामानि मावनो बानासो थाफ्लाबाय थायो खोमाहाय माथो गांसोखौनो इसेल' लाबोयो बस्थासेल'सो लाबोयो बस्थासेयाबो मा थोन लाबोबावासो बिराद बोरैबाथारहाय कामसर काम मा नायबाय थादोंहाय जोदौस्रि आब' रांखावरिसो माथो अबाव थांनो नागिरदों दखानाव दालि लायनो थांनि र' एकदम जेबो मैगं गैया जादों दालिखौनो फुवासे लाबोनानै संना होनोसैहाय ना फिसा मानैसो दङ बेखौ ओमफ्राय एवनोसै ओंखामा मोनबाय र' ओमफ्राय दालिखौ संबानो जासिगोन नाखौबो सायना दोनखाबाय नोंसालाय बिहामजोआलाय संबाय नामा संगोन दे नोंसा बिहामजोआ ओंखामखौनो सङा गांसो हानो थांदों दाबो सफैला खामानि मावनो बानानै गांसोखौलै इसेल'सो लाबोयोलै बेयावनो सानसेया थायो नों मिथिगौ ना रांखावरि बिहामजोआसो गांसो हानो थाङो होनबा गब्दाखौ थांनो होनो हाया आब' ओरैनोसो थाबाय थायो खोमा गब्दाया बिनि आथिङाव रजं हाबना दङहाय बिनानाव बेनिखायनो जेबो खामानि मावनो हायाखै नङाबाथ' गब्दाखौनो हानो थांनो होगौमोन आङो दा मानसिफोरालाय मा मिथिगौ देनाय आंसो मिथिगौ जोंसो मिथिगौ दा बेखौनो मानसिफोरालाय आंखौसो माबा माबि बुंगोन आरो बिहामजोखौ एसेबां खामानि मावनो होयो गांसो हानो होयो खेबसेबो ना सारनो होनायाव बाप्रे बाप हाल्ला दावराव जाजोबदों माथो आं खोनानो मोन्दों बेखौ बिराद अयथासार खालामोनो माथो नोंलाय फारसेनिफ्राय खामानि मावनो होयोनो हा जावनो होयोनो आरो दैखौबो बेसेबा बुरजा सारनो होयोनो फुंनिफ्रायनो खामानि थिनबाय थायोनो माथो आरो उन्दुनोबो होआनो माथो नोङो हा नंगौ ना नङा आब' आयु नङाहाय मा बेथो खामानिखौनो मावनो नागिरा आंसो ओंखाम सङो सानफ्रोमबो फुंनि बेलानि आंसो संबाय थानांगौ मालाबाल'सो सङो बियो गुबुनफोरालाय मा सेलखिनि गोजासो बिदिनो आरो नङिफोरखौबो जात बुंथिलाबायो सोरनि न'आव मा सोलिदों बयबो गावबा गावसो मिथिगौ गुबुनफोरालाय मा मिथिगौ आबा बेथो खामानिखौनो मावनो नागिरा आंनि सायावल' जानो नागिरबाय थायो मालाबाल'सो सङो आरो गांसो हानो थांनायाबो ओरैनो थाबाय थानायखायसो थांनो होदों आङो ओंखामबो संनो बायो थोरसि लथाबो सुनो बायो बेनिखायनो थिनहरदों आङो आरो गब्दानि आथिङाव रजं हाबनायखायसो नङाबाथ' गब्दायानो हागौमोन बिदिसो होमबा गब्दा माथो नोंनाव रजं हाबदोंनो हामबाय रजं
हाबदों होन हाबदों हाबदों मादै हामाखै दिनैसो एसे थाबायनो हादों नङाबाथ' थाबायनो हायाखैमोन औ मादै थाबायनोनो हायाखैमोन आङो दिनैसो हामबाय डक्टरनियावसो थांदोंमोन आङो मुलि लायनो ए दे मोजाङै जाबानो जाबाय मुलिफोरखौ औ होमबा आब' थांसै आङो औ दे थां हजों हाबदों होननानै थगायदों आङो नङाबा सानगोन ना बै मैनास्रिखौ मानो गांखो हानो होदों होननानै सानगोन ना मानसिफोरा नों थानायावबो मानो गांखो हादों बेफोरबायदि सानगोन ना बेनिखायनो नोंनि आथिङाव रजं हाबदों होननानै थगायदों आं मानसिफोरा नुवाखै मोनथिबायानो रांखावरिया सोंदोंमोनानो माथो बेसेबा खामानि मावनो होयोनो हा जावनो होयोनो हाखर सारनो होयोनो फुंनिफ्रायनो खामानि मावनो होयोनो होननानै सोंदोंआनो बेनिखायनो नोंखौ रजं हाबदों होननानैसो थगायबाय आं बेफोरबायदिनो थगाय माने नोङो एसे एक्टिं खालामनांसिगोन दिनैनिफ्राय आथिंखौ एसे खरा थाबायग्रा खालाम मानसिफोरखौ नुबाथाय औ जागोन दे आयै नोङो बिराद रोंथारगौलै रोङाबा बे नोम्माजो दौस्रिखौलाय मा सानदों आयै बेसेबा खायदा गोरोंखालै नोङो बेखौ बाद हो बे मैनास्रि भिखारि सैमानि जादा मानो दाबो सफैयाखै गांसोखौबो बस्थासेबो मोजाङै लाबोआ बेयावनो सानसेया एकदम थांहोयो औलै एसे साबुद होनांगोन बेखौ जाला खामानिफोरखौ मोनसेबो मोजाङै मावनो नागिरा ओरैनो जागारदोंल' नङाबा माइबा दे नोंबो दे आरो सेलबोराय मिनिसोबायलै सेंग्रा देरथारबायना नोंबो आंबो सिख्ला बुरैबाय बेनिखायनो माथोफोरानो सोलायजोब्बाय माथो जोंनियालाय आंनियाथ' सोलायाखै नोंनिया ओमफ्राय नोंसो नों बुंना बुंनांगौ मा खबरा गाज्रि मानो नोंखौ गोसोखांसोदों नोंखौ नायनो लुबैसोदों आगोलनो मोजांमोन स्कुल टाइमाव सानफ्रोमबो नुबाय थायोमोन दा आरो नायनो लुबैबाबो नायनो मोनला लोगो हमगोन दे मालाबा गोसोखांबाय थायो आंबो गोसोखांबाय थायो नोंखौ सेलब्राय सानफ्रोमबो गोसोखाङो नों गोसोखाङो ना खाङा सानफ्रोमबो आंखौ गोसोखाङो लोगो हमगोन दे ना औ नाथाय माला साननैसो थानानै लोगो हमगोन ओमफ्राय नोंसा माताजिया मा खालामदों दङ ओंखाम संगासिनो खोमा आफायालाय बियो गांसो हानो थांदों खोमालै मोसौ दङ न नोंसा औलै दङ मानै दे होमबा ना जायदं मबाइलावनो चार्ज गैथारला चार्ज होनि र' एसे औ दे आयया नोङो आंनि रायलायनायखौ खोनासंखुंबाय थादों आरो नोङो लाजिया आरो फिसाजोनि रायज्लायनायखौ खोनासंखुंबाय थानो नोंनि रायज्लायनायखौ खोनासंखुमानो फैयाखैहाय आङो नोंखौ ओंखामसो जानो लिंनो फैदों फैगोन मायाबा रायज्लायनायखौ खोनासंखुंबाय थादो लाथिंथिंनो लाजियाबो खोमा खोनासंखुमायाखैहाय आङो ओंखाम जानोसो लिंनो फैदों होनदोंना ओंखामफोरा जाफै दिनैनिफ्राय बेफोरबायदि खोनासंखुंबाय थानाङा दे बाल नोङो मा रायज्लायदों मा रायज्लायाखै जेबो खोनाखायाखैबो आङो खोनायाखै मायाबा दहायनिफ्रायनो बेफोरबायदि खोनासंखुंबाय थादो खोना गसंनानै बाल बेफोरबायदि सिरि सिरि खोनासंखुमाना दे आं बिराद रागा जोङो खोनासंखुमायाखै होनदों दे जायदुम ओंखामा जाफै सैथान बिमाया दहायनिफ्रायनो खोनासंखुंबाय थादो खोमा लासिंसिं खोनाजोब्बाय लासिनाय मोना होमबा बेफोरबायदि खोनासंखुमानो आंबो आरो उनथिं नायाखैना रायज्लायबाय दङ साला खेबसेदि नायनायमोन आङो उनथिंजाय खोनाजोब्बाय बे नङा बिमाफोरा बेफोरबायदि जायो आरो फिसाजोआ सोरजों रायज्लाया बेफोरबायदि रावबो खोनासंखुमायाथ' माने बियो सानदों मा गाज्रि रायज्लायो खोमा होननानै खोनासंखुमानो र' होननानै खोनासंदों बियो जों जेबोखौनो गाज्रिखौनो रायज्लायखाया बाल जों मोजांखौनो मोनज्लायथ'वाखै आयु आंहासो लाजिनाय मोनबायहाय दिनैनिफ्राय बेफोरबायदि आं रायज्लायनो हानाय नंला एकदम थाल लायै लायैसो रायज्लायबाय थानांसिगोन नङा रावनिबो बिमाया बेफोरबायदि खोनासंखुमाया खोमाहाय जोंना बिरफा होनोसो लुबैदोंमोन आं बेफोरबायदि खोनासंखुमाय थानायाव बालाजियाबो बिमा जालायनानै फिसाजोखौनो एसेबां गाज्रि सानो आरो रावनिबो बिमाया गावनि फिसाजोखौ जेसेबां गाज्रियानो सानखाया जोंहाना नुदोंना माबायदि खोनासंखुमाखादों गाज्रि रायज्लायदों ना मायो होननानै भगबानफोराबो माबायदि बिमानियाव जोनोम होदोंलै आंखौलाय माबायदि बिमा मोननांगौ माबायदि बिमा मोनदों आंबो फारसेथिंजाय बिफाबो गैया बालनि बिफा थानायबा एसे अनगौमोन खोमा आंनि थाखाय एसे मोजां सानगौमोन खोमा
दा नैबे बिमाया बे मैथास्रि बिमाया जेबो मोजांखौनो साना बाराबा सावसो होगोन अ मैनास्रिया बेफोरबायदिसो नामा आमसर साला दाथ' बियो गांसो हानो थांदों आंनि हौवायाबो गांसो हानो थाङो लोगो मोनलायाखैथ' बिसोर सानैबो आंना हौवाया गांसो हानाथ' होआखै बेनो आरो बिसोर सानैया सिरि सिरि लाइन मारि खुमायाखैथ' दुब्लिजा औ लाइन मारिनोबो हानाय बिसोरो आंनाबो हौवाया बोरायनासो बैथाला जाखांदोंना ओरैनोबाबो बोरायफोरा गांसो गोरलै नागिरखायो मैनास्रियाबो दासिमबो न'आव थाङाखैनो आंना हौवायाबो दासिमबो न'आव मोनफैयाखै गांसो हानो थांनाया मा माने कारना मा आं बिसोरखौ फोथायनो हालाहाय बा खेबसेबो औवा बारियाव औवा दानना होदोंनो एबारबा आरो गांसो बारियाव मा खालामहैदों बिसोरो बोरैबा मोनजोब्बाय आं बोरैबा मोनजोब्बाय आयै ओइ आबा थांनाय दुब्लिथिंजाय आबाखौ नायै थांनाय मा खालामहैदों मा खालामहैयाखै मानो दाबो सफैयाखै थांनाय आबा थांनाय आफायालाय माथो गांसोसो हानो थांदों आयै गांसोथ' हानो थांदों नाथाय मानो दाबो सफैयाखै बेखौसो नांगौ आंनो आयै गांसो हानायाबो एसेबां गोरलै खामानि नङाथ' आरोथ' दाबसे जायगायावनो मोनजोबाना गोबावलाय लाखागोन 2-3 घन्टायाथ' लाखागोन आफाया थांनायलाय माथो 1 घन्टाफोरल'सो जाबाय नङा थेवब्लाबो खेबसे नायनाय आबा मा सेंग्रा देरनायनिफ्राय माबा खोथा मानिया जाखो नोंलाय सेंग्रा देरनानै माथोआनो गिदिर जालायलांबाय मानो बिमानि खोथा लाया लायासो जालांबाय माथो नोंलाय थांनि र' आयै थांनि नोङो गिदों नामा आफाखौ जेबो जायाखै दे आफाया मोजाङैनो दं नङा खोथाया एसे बेलेग आबा थां नों नाय थां मा खोथाया एसे बेलेग माने आयै आं बुजि मोनासै माबा जेनेबा गोलैना थानोबोथ' हानाय ना नोंसा नोमफाया प्रेसार दङना थां आयै आफायालाय माथो गांसो हानो थांबाथाय एसे गोबाव थाखायोआनो नों दिनै मानो एसेबां गिदों आरो एसेबांबोथ' सान्दुं दुङाखै दिनै गिनाय मोनदों होनदोंना थांगोन ना थाङा नोङो आबा थां बिमानि खोथा लानांगौ एसे नङा थांगोन र' आयै माने नों बांद्राय गिनायखायसो बुंदों आङो र' थांनि आयै ओंखामबो उखैना मोन्दों संदो ओंखामा दे दुब्लिनिफ्राय फैनाय लोगो लोगोनो मोनजागोन दे नोङो आबा आङो दालि संबानो जासिगोन ओंखामखौबोथ' संखाबाय बे आइजोंबो मा जाबावनो ओरैबायदि गिखायोना आफाया अबावबा थांबाथाय थां एकदम मानसिखौ नागिरना मोनाबा हाबनानै नोङो एब्ले एब्ले नागिराबा माने माइ सिंफोराव गोलैना थानोबो हानाय ना बाब्रे आयै नों जेरैबायदि गिदों आफानियालाय माथो बारा प्रेसारानो गैखाया माखौ एसेबां गिनाय मोन्दों नोङो दे थांनि र' नायहैनि आङो नों मा बुजि मोनो आबा नोम्फानि कार्यक्रमफोरखौ नाथाय आं बुजि मोनजोबो दिनै नोंनि थाखाय आं आइजों ओरैबायदि रायजादों टिल्लु बुजादोंबो सोबा जादोंबो आं आरो सोबाखागोनबो सोरनि बिमा बिफाया सोबाया बयबो सोबागोनबो बुगोनबो बेफोरबायदि जुमाय लोंबा गाज्रि एक्टिं दिन्थिबा आं बेफोरबायदि नङामोनानो टिल्लु नोंनि थाखायनो बेफोरबायदि जानांगौ जाबाय आं खुगायावनो होफेराखैमोन बेफोर बुस्थुफोरखौ नाथाय नोंनि थाखायनो नोंनि टेनसनावनो ओइ दैथोस्रि फाग्लि जाबाय नामा नोङो जुमाय फेदोंमोननो मैया हा नोङो लाजिया बेफोरबायदि जुमाय फेनो सासे सिख्ला मानसि जानानै आंथ' सेंग्रा मानसिबावसो टेन आं हामगबाय ओमफ्राय नों आरो आंनि बायसि जालायबाय बेफोरो मा लैथोस्रि नों सोरनि थाखाय फाग्लि जादों आइ आफामोनखौ मानो बेफोरबायदि सनमान थांहोनो नागिरदों नोङो हाजारबाबो आङो सेंग्रा मानसि नोङो सिख्ला मानसि ओरैनोबाबो सिख्ला मानसिफोरनावसो दागो नांना थायो सरि आदा आंबो फाग्लि जाबाय नों जेरै सानसे समाव फाग्लि जादोंमोन बिबारिनि थाखाय आंबो फाग्लि जाबाय अरे जाय मानसिया नोंखौ मोजांखौनो मोना नों बेनि थाखाय फाग्लि जाना लाब गैया सानसे समावलाय नोंनो माथो आंखौ बुजायोमोन दा नों गावगाया मानो बेफोरबायदि जालायखो आरो सानसे समाव आंनि थाखाय आइमोना हा हु बस्ति गासैखौबो फाननांगौ जादोंमोन नों बेफोरखौ बावबाय नामा बुजिनांगौलै लैथोस्रि आं जाबाय नों बेफोरबायदि मानो जानो नागिरदों जानो होननानै रावबो जायालै आदा बेफोरबायदि आं सहायनो हायैनि थाखाय मैया जुमायखौ लोंना होदोंमोन आं एसे बावगोन साननानै टेनसनफोरा खारगोन होननानै मानसिफोरा बुङो माथो जुमाय लोंबाथाय टेनसना खारोनो बेनिखायनो लोंना होदोंमोन आङो मैया खारा सोर होननाय हाजार लोंबाबो जाबाबो बेफोर टेनसना खारा आरो मालाबाबो बावनो हाया नों गावनो बावनो नाजानांगोन नाजायोलै आदा थेवब्लाबो बावनो हाया सोर बे सेंग्राया
नों सिनाय हाया दे आदा नों सिनाय हानाय नङा साला नोंनि थाखाय आंसो दिनै दोखो दोखो रायजादों आइजों एसे बुजिनो सेस्था खालाम नोङो लैथोश्री आरो सिख्ला मानसिफोरखौ बेफोर एक्टिंफोरखौ देखायनो समाया मानो आइ आफामोननि मान सनमान जाजोबनो नागिरदों नोङो आंथ' जाबायानो खेबसे आरो नों मानो जाबावनो नागिरदों सेंग्रानि आंखाल गैया दे लैथोश्री नों जायखौबा मोजां मोनदोंमोन बेखौ नोंनि गोसोनिफ्राय नोङो गेट आउट खालामदो आं मोनथिगौ एसेबांबो सहस नङा थेवब्लाबो नोङो नाजानांगोन नाजागोन बोरै आदा आं नाजाबाबो हाया सानसे समाव आंखौनो ओरैबायदि गियान फोरोङोमोन नोङो दा नों गावसो बेफोरबायदि जाबायना लैथोश्री आरो मोनसे बाथ्रा गोसोआव लाखि बावनो हायोबाबो हायाबाबो नोङो जोमाय फेनाङा लोंनाङाबो बेफोर एक्टिंफोरखौ देखायनाङा नोंहा दुखु जादों मायबा जादों नोङो सिरि सिरि सानखुमाबाय था गाबबाय था आंनिबाथ' नोङो गाबनाङाबो सानबाय थानाङाबो दा नोङो आं बुंबाबोथ' खोथा लाखायानो मान सनमान जाहोनांला दे लैथोश्री लाब गैया नाङि मानसिफोरनि थाखाय गाबनानै फाग्ला फाग्लि जानानै औ आदा